आं दहायनो होनखाबाय नैबे गासिबो बेयाव गेजेराव जिरायनाया सिख्लाफोर गोजा रावबो बिमा मादै आबै गैया बेवहाय नंगौ नामा आइजो माहारियानो जेरावबो देरहायो होननाय दंना गैया मादैमोन दङ ना औ दङ दे नोंनो देरहाखाथोंसै दे बयबो दे आखाइ खबफानांगौ आरामनो दे मानगोनां जोंनि भलन्टियार नोंथांमोनखौ नैबे जौसाङाव नांनाय जादों बेनिखायनो अननानै जौसाङाव भलन्टियार फैनांगौ लोगोसे खबफानांगौ दे बयबो दे गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय जारुरु गावदां मोजां फरायनाय मोखो मोजां मोनबाया खानाय खफायाव बिबार थुनायखो कलेज गेटाव सौग्रावनाय बै जारुखौ फैयो नायनो कलेजाव बिखौ गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय जारुरु गावदां मोजां फरायनाय मोखो मोजां मोनबाया बिबार थुनायखो कलेज गेटाव सौग्रावनाय बै जारुखौ फैयो नायनो कलेजाव बिखौ कलेजाव सोर सोरना मोजां मोननाय दं सेंग्राफोरालाय दंजोबो बयनाबो ओरै नालाय दाना सोर लाइजाम हरदों बिथांमोननि थाखाय दे लाइजामखौ गोथार गोसो लानानै जायोब्ला गोरोन्थि होदो बिमाखौ साननानै बिदि लिरदों लाइजामखौना नंगौ दा दे बयबो नाजावदो लाइजामखौ गोथार गोसो लानानै जायोब्ला गोरोन्थि होदो बिमाखौ साननानै दे बयबो खबराव दे गावदां बै अखाफोर बादि आंनि नोंखौ अननाया आंनि मोजां मोननाया थैजों लिरहरनाय आंनि गोथार नैबे लाइजामा लुखाव जोबाय फिथिखा अननाय नोंनो जिउआ नागिरब्लाबो मोननाय नङा नों जिउ गोथार आंनि बादि अननाय मुलुगाव नागिरब्लाबो मोननाय नङा नों जिउ गोथार आंनि बादि अननाय मुलुगाव सारा मुलुगाव नागिरबाबो मोननाय नङा सेंग्राफोरनि अननायखौ ना सेंग्राफोरनि अननाया सबसे गोथारसिन सैथोसिन जायो नंगौना सेंग्राफोर दाना सिख्लाफोर आंनि अननायखौ नंखाय नों दासान बिदि नों दासान आंनि अननायखौ नंखाय नों दासान सेंग्रा गोसो रायदाव थागोन ना सिख्ला नुब्ला एदाव थागोन ना सेंग्रा गोसो रायदाव थागोन ना सिख्ला नुब्ला एदाव थागोन ना बयबो बिबारि गोसो देरानि बारफुनाय गोरलै बिथराय आमाय थुख'नि बिबारि गोसो देरानि बारफुनाय गोरलै बिथराय आमाय थुख'नि आमाय थुख'नि नागिरब्लाबो मोननाय नङा नों जिउ गोथार
गोथार आंनि बादि अननाय मुलुगाव नागिर नागिर नागिरब्लाबो मोननाय नङानो